हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय लोगोफोर आंनि बे मोनसे गोदान भिडिअआवहाय लोगोफोर जों दायो नै बगामाथि थांनो नागिरदों आरोना लोगोफोर पिकनिक जानो लोगोफोर नै बिदि जोंहा बिरजों ब्र आरो बिदि जोंहा बरेस भाई बरेस बगामाथि थांनो सानना पिकनिक जाहैनोसै दिनै सोलायनांगौ बगामाथियाव नेक्स्ट टाइम जों माबायाव लास्ट माबायाव थांदोंमोन दाउजेंआव एबार साथामबो जमाहै जों भाई गोनजा तानांलायनोसै दिनै बगामाथियाव नायदो भिडिअखौ बेसेबां इन्जय जायो नुगोन see you there दे होमबा लोगोफोर जों लोगोसे नोंथांमोनहाबो नायलांदो आरो दंबावो लोगोफोर दा नोंथांमोना नुलांगोन जों माने दा गारि गाखोनो थांगासिनो आरोना लोगोफोर गारि खाथियाव दे होमबा दानि लोगोफोर जों गारियावहाय मोनफैबाय बे जायगायावहाय दानि बिथिं माने फैसा साननो दा लोगोफोर ड्राइभार होनो थाखाय गारि भारा लानायनि दा नै बन खाबाय गोजौ आरोना लोगोफोर जोंहा संजानो थाखाय बनबो लादों माबा माथो संजानो होमबा लोगोफोर दा नै लोगोफोर जों गारियाव गाखोनानै थांगासिनो आरोना सिङाव गारि सिङाव हाबबाय दा बिनिफ्राय थांगासिनो दे होमबा लोगोफोर नायलांदो आं लोगोसे नोंथांमोनाबो दा थांगासिनो जों लोगोफोर थांगासिनो दानि लोगोफोर बयलार लानो थाखाय जों बयरा फार्माव हाबदो आरोना लोगोफोर निजेनो बयलार खेवनांगौबो लांनांगौबो नै बयलार लांनो हायनाया लोगोफोर मबे मानसिखौ लानो फैसा जाबायदि लास'दो दा जों लानोसै Mande भाई रिजोस भाई दानि लोगोफोर जोङो गेट मोनखा बगामाथि हाबलांनाय गेटखौहाय आरोना लोगोफोर बेयाव माने एन्ट्रि फिस लायो आरोना लोगोफोर 300 लाबाय आरोना लोगोफोर बेवहाय गेटआव जों दा फाइनालि लोगोफोर बगामाथि मोनफैमारबाय आरोना लोगोफोर नायदो दा ओंखारजोब्बाय जों लोगोफोर नै मालाय बिथिं केमेरा खेबगासिनो आरोना लोगोफोर फुरा बुंनि दंफां लारि लारि आरोना लोगोफोर मा बिरजों ब्र ओंखारनो गोसो गैया नामा ओंखारगासिनो रडस थानानै दे ओंखारबो भिडिअ लादों क'क्राझारनि नामाव जानांगोन लाबाय थादों आरोना लोगोफोरजों दा मोनफैबाय बगामाथि होनबाय लोगोफोरजों फाइनालि बगामाथि पिकनिक स्पटआवहाय मोनफैबाय मारबाय आरोना लोगोफोर दंफां लारि लारि बोग्रिखौ थाइसे जानाय नायसै जोङो दा जोंनिया गोदैना बुरेस माथो बोग्रिमाथि नै जानायबाय लोगोफोरनि बगामाथिनि बोग्रिखौ गोथावानो गोखै माबे बारना होयो दै थानाङो प्लेसखौ बेयाव जागोन दा नै लोगोफोर बेखौनो सायख'बाय माने जोंनिया संजानो थाखाय आरोना लोगोफोर जायगाखौनो बेयावनो प्लेसखौ गुबुन मालाय जाना थांखांनाय खायसे लोगोफोर गुबुन जाखानायबाबो जों बनायखानायावनो जों आरामसे संना जानोसै आरोना लोगोफोर बानाया फालानो फुलिमा माबायदि मोनदों नों बेयाव फैनानै जेनेबा गोसोखौ आराम मोनसादों खैबार जाखो नों बेयाव फैनाया आं दिनैसो फार्स्ट टाइम न नै बिथाङा माने दिनैसो फार्स्ट टाइम आरोना लोगोफोर डिउटि नोंला दिनैसो ना फार्स्ट टाइम सोर फार्स्ट टाइम बेयाव दिनैसिम ओमफ्राय दा बोरै मोनखो जेनेबा जायगाखौ फैनानै मोजां मोनदों ना थानायफोरखौ बाहाय स्रां मोनदों ओमफ्राय दायो माबायाव गाखोगोन जोङो ओरैयावबो मबेयाव गाखो ओइ ताराव गाखोदों लोगोफोरनि नुलायलायाखै दा ताराव
Nah, माबायदि मोनदों होनबा नोङो biar moजां boy, pakai moga kamu kunci tayo. हागायाव ओइयो Kasih lagi dah mati. खैबार जाखो नों फैनाया Kasih. बिथाङाबो दासो फार्स्ट मोनो लोगोफोर फार्स्ट टाइम फैबाय आरो ना आबो खमे दिनैसो फार्स्ट टाइम ना नोंबो दिनैसो फार्स्ट टाइम बिथाङाबो दिनैसो फार्स्ट टाइम नों बोरै मोनखो थिगानो थिगानो नोंलाय नोंबो ना बरिया दिनैसो फार्स्ट टाइम ना ओमफ्राय माबायदि मोनखो जेनेबा बेयाव फैनानै गोसोआ मोजां मोनबाय नोंलाय आगैयालाय दिनैसो फार्स्ट टाइम ना सेकेन्ड टाइम फार्स्ट टाइम ना माबायदि मोनखो बेयाव फैनानै जेनेबा बिराद मोजां मोनदों नोंथांमोनालाय बयस पार्टियाव बेयाव फैनानै लोगोफोर थिगानो फरेस थिगानोलै खैबारसो फैखो जेनेबा बेयाव फैनाया खोनथाम 3 टाइम जाबायनो लोगोफोर नोंथाङा आरो नोंथाङा फंबाया फार्स्ट टाइम ना बिथाङाबो फार्स्ट टाइम ना आरोना लोगोफोर बेयाव फैनाया आं 2 टाइम्स जाबाय आरोना लोगोफोर बेयाव फैनाया दिनै दं आरो सिगाङाव खनसे फैखांबाय आं ट्रेकिं खालामनांगोन नावदों ट्रेकिं नायबाय थाबानो जाबाय दायो जावगोन आरो जावगोन थिगसे ट्रेकिंआव नायनोसै साननायफोरा जाफुङा आरो बोरै बारलांगोन फागादों रपवे गासैखौबो इन्जय लानांगोन लोगोफोर बेयाव फैनानै पिकनिकनि फुल इन्जय र' आङो बिथां ड्राइभारखौ जोंनिया सोंसै आरो ना आदाखौ दादा आपনি हाতত কিমান বার হল তাতে মোটামুটি 50 বার বেশি হল दा 50 बारनि बारा जाबायनो लोगोफोर माने बिथां गावनि गारि नालाय फैबाय थानो मोनो आरो ना दादा माने भारा लाबोबानो बिथाङा फैबाय थायो आरो ना लोगोफोर बेयाव बेयाव फैना बोरै मोनदों नोंथाङा जेनेबा दासो जात्रा ना बिथाङाबो फार्स्ट टाइम आरो ना बेयाव फैनायाव गोसोखांनि मुसुखा हिसाबै दे बोख्लायदों बाला रेडि खालामसै दानै लोगोफोर संजानो थाखाय माने रेडि जाबाय आरो ना लोगो रेडि खालामबायनो बोख्लायगासिनो मालफोरखौ संजानो थाखाय बान्दे लागा संजानो थाखाय नै डिजेल लुदों जोंखांबाय दासो जोंखांबाय दे लोगोफोर नै अर जोंखांबाय जोंनिया बयलारखौ नै लोगोफोर जोंनिया बेदरा बेनो लखबदो दे बिथां लदाफाया लखबगासिनो जोंनिया नै ओइ मासेलावबो साब माथो नै बयलारा लावसाबाय जोंनिया नै लोगोफोर बयलारा बेनो बिसोरखौ सावनांगौबो जानांगौबो गोदानांगौ सालाद दाउनि दाउनि दै गुदुं माने क्या खोल रहा है तू अभी माइरं लखबगासिनो जोंनिया भाया बरेल भाया थांगोन काजिरङा ओइ जेरावबोथो बांहाय साननैसो गालागासिनो कबि मैगं दा बायदेव फामे बिबारा बिदि जाया माबा हागासिनो सामब्राम गुफुर गोजा माबायाव काजिरङायाव बिदि मोनसे न'खौनो लांनाय दोङो बिदि होनाय गोजौ फोथार जोबबायानो माथो ने मारै उन्दुथिनो लायथियो मोदोमानो खमफि udah Pai dari lu kok kasih nggak ada mau namanya nggak upaya gak mau kasih nggak दादा आपनियाव काम करबा लागा हलना दे फुगासिनो जा बरेस फाय नै दावगां दे
आरो नोंथां फाइगासिनो दे फुनांगो दे फाइफोर दे दाउनि गस्ला दानना हो बिदि संखायो आरोना जोंनिया ब्र'आनो बे अमा बेदरखौ होबाय दा लोगोफोर दानै लोगोफोर होबाय जोंनिया अमा बेदर कबि आरोना लोगोफोर कबि अमा बेदर आरोना लोगोफोर जाला जादों गोथाव संना होदो इलि दे हेले गोथाव संना हो सानाय दे मोनखाबाय जनाङा नोंथाङा मा खालामगासिनो बिथिं आमाइसा लागाव एवना जोंनि आलु दाफाय दे बरिया नुदों ओइ बे जाबाय बयलार भाजा आरोना लोगोफोर बयलार भाजा बेदरा जोंना मोननोसै नाथाय अरानो मा जादों मोनथिलायलांला अरा जोङाखैलै मोजाङै खोना बेदरा अमादों बियो लाब्राजों संनाय जादों बेयावहाय कबिसो दा नै लोगोफोर जानायनि थाखाय लाहार फाहार बिथांमोना खिन्थु मावनायावबा जेबो मावासै बिसोरो नै हानायखौलाय हाबाय मैगं थाइगंखौ हारबाय नैबे बिथां जोंनिया मा होनोमोनलाय आगै नोंनिया केसिया खारबाय आरोना नोंथां माबा आंजों लोगोसे नायलांदो आरोना लोगोफोर जाबाबो जायाब्लाबो दे होमबा लोगोफोर बेदर थायगासिनो आरोना लोगोफोरनो ओमफ्राय नैबेहाय बिथां बुआ रानगासिनो आरोना लोगोफोर दा नै लोगोफोर जोंहा रानगिरिफोरा रानगासिनो आरोना लोगोफोर Gores भाया रानगासिनो लोगोफोरनो गरेस भाया रानगासिनो लोगोफोरनो दाउदैखौ लिगासिनो निखा दा दाउदैनिखौ जिरना होगासिनो बिथांखौ आदानिखौ आरोना लोगोफोर नोंसोरो जिरना होमारासै बिथांमोना दाउदैखौनो जिरना होगासिनो आरोना आदानिखौ गावसोरल' एकदम जानायनि थाखाय रेडि जाना थाबाय आरोना बिथां जोंनि आदाया माने बेदर जाया आरोना लोगोफोर अनलि मिरामिस जायो बिथाङा बिनि थाखाय दाउदै ओमफ्राय आलु आरो कबिजों संना होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दा लोगोफोर जोंबो जानोसै आरोना ओंखाम माने बिनानावमोना जाखांजोब्बाय बिनि उनाव जों दा नै जानोसै दा लोगोफोर ओंखामखौहाय जोंनिया ससमा गाननानै रानगासिनो कबि आलु लाब्रा आरोना बेदर अमा बेदर रानगासिनो लोगोफोर मा जाजोबनो हानो ओइ दे ब्र' दे ओइ जाबाय ब्र' खामनायसो दे जेबो नङा नै सेखादो दान नागिरदो
Bro. Piknik sana itu siapa ya? Nih bitanga ekdom vlogger जोंनिया भिडिअ लागासिनो माथो ब्र ने खेरखेयावसो थोरसि गैयिनि बिथाङा खेरखेयाव जानो गोनां जाबाय आरोना लोगोफोर दा जों फाइनालि लोगोफोर जों जाखांबाय दा जाखां हिरिखां जोङो नैबे माबायाव सोगासिनो आरोना बस्थायाव लोगोफोर दा लाना थांसै जों बिनिफ्राय थांगोन र' दा जों जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय दा जाखांनायनि जोङो बस्थायाव सोदों बेयाव माने नाव गाखोनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर जों नै जों नोंथांमोना नायलांबाय थादों लोगोफोर दे जों दा गाखोनोसै आरोना लोगोफोर जाखांनायनि एसे नावआव गाखोफेराखै बेनो फार्स्ट टाइम जागोन आरोना लोगोफोर गाखोनाया ना नों गाखोखांबाय बायद'आ गाखोफेराखै ना एबार फार्स्ट टाइम आरोना जों लोगोफोर गाखोनाया दानि लोगोफोर उथिनो थांगासिनो बट फारसे थाबायलांगासिनो आरोना लोगोफोर नै माखासेया उथिबायानो लोगोफोर उथिहांबाय जना लाबाय आरोना दे होमबा नायलांबाय थादों लोगोफोर आंजों लोगोसे नोंथांमोनावबो Dia bener deh. Last dia berapa tu? Dia mana dia? Rusak dia. Dia benar last dia tu sekarang. Dia last dia benar. Dah juga bisa dah lagi. Hai dah. Kamera landu rakib lah. Tadi जों बेलेगाव गाखोसै बिथांमोना बेलेगाव गाखोबाय आरोना लोगोफोर जायगा थोआसै ओमफ्राय जों दा बेयाव गाखोसिगोन नै बिथांमोनानो फंबाय जावग्राया सोर जावग्रा ओमफ्राय नै बिथिंबो जोंहा फंबाय बिथांमोनानो फंबाय नै बिथाङाबो जेनेबा दा नावखौ जावग्रा लोगोफोर दा जों बेयाव गाखोसिगोन जों दा बेयाव गाखोबाय फंबाय जों गाखोबाय लोगोफोर नै बिथां आदाया जोंना केमेरा लागासिनो ओमफ्राय बिथिं ओरैजाय बै गंसेयाव थांबाय आरोना लोगोफोर बिथांमोना माने जायगा थैनि जोङो नैबे गंसेयाव गाखोबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांदो जाय नायलांदो लोगोफोर जोंनिया नै फंबाया जों मा नाम नोंहा फंबाय निसोम मा लिरो नुहाय ला लोगोफोर नाव गाखोनाय जाबाय लाबा आं जावगोन ओमफ्राय नै दे नोंथांमोना जावगासिनो आरोना लोगोफोर नै जों गाखोनानै रोङा नामा नोंलाय दासो बुजिदा मस्लाखौ गोजां दे फंबाय दा सिजोंबाय माथो नोंहा नै आइया फाग्ला लंपेन्ट लाबाबो गगा मोनो फाग्लालाय नै सिजोंबाय दा लंपेन्टआ नै फंबायना दिङा जावारि खोनायाखै फंबाय गिरखौ फाग्ला खारदों खारगासिनो गैला जाला माथानिफ्राय खर' मिदिंगारनो लोगोफोर खर' मिदिंजोब्बाय दे लोगोफोर खर' मिदिंजोब्बाय जों लोगोफोर गाखोखांबाय दा जों ओंखारसै आरोना लोगोफोर नै नै बर' बिरजों दा जों ओंखारसै ना ओंखारसै जों दा ओंखारसै बर्डिं खालामदोंमोन बर्डिं खालामनाया जोंनिया जोब्बाय दायो जोङो ओंखारनाय जासिगोन बाय लोगोफोर दा जों ओमफ्राय न'निफ्राय न'आव थांसिगोन आरोना लोगोफोर दे होमबा लोगोफोर बाय नै फंबाय बाय थादो दे मालाबा लोगो मोनगोन दे फंबाय दे जों दा थांसिगोन आरोना लोगोफोर ओंखारगोन माने नै बिथांमोना आरोना दिङा जावारिया नै बिथांमोनानो दा बेनिफ्राय थांसिगोन आरोना लोगोफोर दे होमबा जाबायल' दा नोंथाङा फैनानै बोरै मोनखो बेयाव बहुद मोजां ओमफ्राय जों दा थांफिनसिगोन आरोना रिजयस जों दा बे बगामाथिनिफ्राय थांफिनसिगोन आरोना Yeah man, enjoying ना? Yeah bro. जों दा न'आव थांफिनसिगोन दा न' फारसे उगायनानै जों जाखांबाय थांसिगोन आरोना लोगोफोर बगामाथिनिफ्राय enjoy खालामबाय दिनै दे होमबा लोगोफोर next video ना next video नुगोन दे होमबा लोगोफोर जों दा बेनिफ्राय जों थांसै आरोना लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर फैयाखैबा फैदो खनसे बगामाथिखौहाय नायना थांदो आरोना लोगोफोर जों दा बेनिफ्राय थांफिनसै लोगोफोर गारिया नै बेहायनो दं आरोना लोगोफोर खर' आरोना लोगोफोर जोंनि गारिया दा जों थांफिनसै नङा होमबा लोगोफोर
दा नै जोंहा गारि गाखोफिननो थाखाय आथुर जानानै दं बेहाय आरोना लोगोफोर दा जोंहा गारि गाखोनो थाखाय आथुर जानानै दं बिथां लोगो मुवा आरोना माखासे गाखोखांबाय आरोना लोगोफोर गाखोगासिनो दा न'आव हांसैनो Nâng hàng à, xin bài tổng. Why this color be color be color be di.